सान्थि सुक्ति जानानै जोंनि बिटिसि ओनसोलखौ जौगानायनि खोथा होदोंमोन आरो मावनांगौमोन नाथाय बिथांमोना बेबो फैलर आरो दिनै जाय सुक्तिगारि रन्जन दैमारि बिथाङाबो दिनै जेलाव दं बिटिसिनि इएमफोर बिथांमोना गोदाव सोराव जोङो बिपिएफ मोनसे राजनिति हानजा हिसाबै जोंहा दिनै सरकार गैया सरकारा सोरनि इउपिपिएलनि बिटिसिआव स्टेटआव जोंहा बिजेपि सालायगासिनो दं सेन्ट्रेलाव बिजेपि सालायगासिनो दं अब्लाबो जे दिनै मानो बिटिसिआव थानाय माखासे बिजेपि आरो इउपिपिएलनि दैदेनगिरि कर्मीफ्रा बिथांमोननि सायाव मानो बिसास गैया इउपिपिएल दानि गभर्नमेन्ट सालायबाय थानाय बा इउपिपिएल राजनिति हानजा हिसाबै बिथांमोना जे फैलर बिथांमोननि बुंनायनि गेजेरजोंनो बेरखांदों आरो दिनै जिथु मोनसे जयनिं प्रग्राम जोंहा भैरबकुन्द ब्लकनि दैदेननायाव जोंनाव दासिमहालागै 2500 जोंनि गेजेराव जयनिं दा नंखायनो दिनै बिथांमोना बिराद बागदावदों मानोना दिनैनि बे जयनिं प्रग्रामा जोंना बिराद मोजां आरो दिनै बे बिटिसिनि मोनफ्रोमबो जायगायाव अकल बेहायल' नङा जेरैबायदि जयनिं जादों जोंखौ बिपिएफखौ रायजो राजाफ्रा अनसायदों होननानै जों बेहायनो माने मोनथिनो हायो आरो दानि जिथु माने इउपिपिएल गभर्नमेन्ट जायफोर बिटिसिनि इएमफोर बिथांमोना गोदाव सोराव गावसिनि खामानिखौ मावनो गारनानै बिपिएफनि सायावसो बिथांमोना बाथ्रा बुंबाय थादों बिथांमोना जि बाथ्रा होदोंमोन रायजोनि गेजेराव जि खोथा होदोंमोन दिनै मोनसेबो बिथांमोना मावफुंनो हायाखै नंखायनो बिथांमोना मावफुंनो हायैनि थाखाय दिनै रायजो राजाफ्रा मोनसे बिथांमोननि सायाव फोथायनाय गैला बिसास गैला जायनि थाखाय दिनै बिपिएफखौ मोजां मोननानै लोब दिनै जयनिं जानो थाखाय बिथांमोना दिनै बेहाय फैदों आरो नंखायनो दिनै जोङो बिपिएफ मोनसे राजनिति हानजा हिसाबै जोंहा दिनै सरकार गैया जों जेबो बुंनो हाया आरो जेबो फेसिलिटि होनो हाया खिन्थु दिनै फैबाय थानाय दिनाव जोंहा 17 बोसोराव मानगोनां हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव जिबायदि बिटिसि ओनसोलखौ उन्नयन खालामबाय जि रोखोमै बिटिसिखौ जौगाहोबाय बिनि सायाव रायजो राजाफ्रा बिसास मोनसे आरो फोथायनाय दङ नंखायनो दिनै थांनाय बारनि जिथु रिजाल्टआवबो जोंहा बिपिएफ हिसाबै जों जेनखायाखै जों 17टा सिट मोनखादों आरो एबारथ' जोङो खमसेबो 30निबो बारा जों सिट मोनगोन दिनैनि रायजो राजाफोरनि जिथु माने जोंनि सायाव फोथायनाय आरो बिसास लानाय जेरै लोब फैदों बेनो मोनसे फोरमान आरो नङा जोंहाथ' दिनै एलायन्सनि बाथ्रा गैया जों बिटिसिनि फिसा मोनसे राजनिति दल हानजा हिसाबै जोंहा बिटिसिनि रायजो राजाफ्रा जोंखौ फोथायो जायनि बेलायाव जोंहा फोथायनाय दं जोंहा जोंनि सायाव कनफिडेन्स दं फैबाय थानाय दिनाव जों रावखौबो लोगो लायालासिनो गाव हारसिंनि इलेक्सन गेलेना जेसांखिनि जोंनो नाम्बार्स नांगौ बेखिनिखौ जों मोनगोन आरो जोंहा क'क्राझार आरो दरं आरो उदालगुरि लकसभा समस्तियाव जों मोननै जिथु जों सिटआव जों माने केन्डिडेट होनो थांगासिनो दं आरो बे जेरैबायदि रायजो राजाफोरनि सापर्ट जेरैबायदि रायजो राजाफोरनि मदद मोनबाय थादों जों देरहागोना निश्चित आरो नंखायनो दिनै जोंनि मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा बुंबाय थादों जोंनि बिपिएफ राजनिति हानजानि मोनसे सिद्धान्त बियो जों रावजोंबो एलायन्सआव फैया जों बिपिएफआ गावनि सिम्बलावनो गेलेयो जोंहाथ' एलायन्सनि बाथ्रा गैया जों रावजोंबो जोंखौ जेबो खहाबो खालामनो हाया आरो जों रावजोंबो लोगो जाया मानोना जों गोजानो जों देरहानो हानाय जोंनाव खेमथा दङ आरो जायनि बेलायाव जों दिनै नोंथांमोनाथ' दिनै 2500 जिथु जोंनाव जयनिं जानो थांगासिनो दं बेनोथ' फोरमान ना अकल जोंनि बे भैरबकुन्द ब्लकआवल' नङा गुबुन ब्लकफोरावबो जेरैबायदि जयनिं जानांगौ बेबायदि जागासिनो दङ दिनै नोंथांमोना साननानै नोंथांमोना नायनानै सरकारा सोरनि इउपिपिएलनि बिटिसिआव स्टेटआव जोंहा बिजेपि सालायगासिनो दं सेन्ट्रेलाव बिजेपि सालायगासिनो दं अब्लाबो जे दिनै मानो बिटिसिआव थानाय माखासे बिजेपि आरो इउपिपिएलनि दैदेनगिरि कर्मीफ्रा बिथांमोननि सायाव मानो बिसास गैया थारमाने बिथांमोननि लिडारशिपआव थानो मानो गोसो गैया थारमाने बिथांमोना बिटिसिखौ उन्नयननि नामाव जेरैबायदि दुर्निति खालायदों उन्नयननि नामाव बिथांमोना जिबायदि जाख्ल'दों बिथांमोननि जिथु जाख्ल'नाय बिथांमोननि जिथु लुथिनायखौ नुनानै दिनै बिथांमोननि कर्मी बिथांमोननि दैदेनगिरिफ्रा दिनै फोथायाखै ओंखायनो बिथांमोननि चेयारमेन मेम्बार फारसेनिफ्राय सोरबा आफादगिरि सोरबा डिस्ट्रिक्टनि बिबानगिरिफ्रा दिनै जोंनि बिपिएफ माने राजनिति हानजायाव जयनिं जाबाय थादों आरो बेनोथ' फोरमान ना जोंहा बिटिसिनि दानि बर्तमान चिफ प्रमद बर बिथाङा मा नोजोरजों नायनानै सान्थिनि खोथा बुंदों जों बुंनो हाया खिन्थु दिनै एनडिएफबिजों सुक्ति जादों जों बयबो मिथिगौ सुक्तिया मानो जायो दिनै सान्थि सुक्ति होननानै बुंदों सान्थि सुक्ति जानानै जोंनि बिटिसि ओनसोलखौ जौगानायनि खोथा होदोंमोन आरो मावनांगौमोन नाथाय बिथांमोना बेबो फैलर आरो दिनै जाय सुक्तिगारि रन्जन दैमारि बिथाङाबो दिनै जेलाव दं आरो बिथांजों लोगोसे माखासे माने गोबां माने दावहारु लोगोफ्रा दिनै जेलाव दङ आरो जेरैबायदि एनडिएफबि सेंग्राफ्रा जितु मोननांगौमोन 4 लाख करै दिनै होदों बिथांमोना दिनै जास्ट मोनसे दलिल पेपार बायदि जोंनो मोनसे माने ड्राफ्ट बायदिल'सो होना दोनदों रावबो एनडिएफबिनि सेंग्राफ्रा 4 लाख थाखा मोनाखै बिथांमोना मोनदों होनबाय थादों जोंथ' बुंनो हायो दाथि बुंथों प्रमद बर' बिथाङा बुंथों गबिन्द बसुमतारिया बुंथों दिनै सुक्ति जानाया 4 बोसोर जाबाय दिनै रावबो सेंग्राफ्रा एनडिएफबिनि सेंग्राफ्रा 4 लाख करै रावबो मोनाखै
सोरबा बुंनो हागोन नामा बुंथों सोरबा दिनै रावबो दिनै थाइसेबो थाखा एनडिएफबि सेंग्राफ्रा 4 लाख थाखाखौ मोनाखै खिन्थु साफ्रोमबो एनडिएफबिनि नामाव बिथांमोना बुंदों 4 लाख खरि दिनै फिक्स डिप'जिट खालामना दोनदों होनदों दिनै 4 बोसोर जाबाय सुक्ति जानाया एनडिएफबिनि सेंग्राफोरखौ दिनै 4 लाख खरि मा थाइसेबो थाखा बिथांमोना होनो हायाखै थांना थानायनि राहा लामा बिथांमोना होनो हायाखै खिन्थु दिनै बिथांमोना गुबुन गुबुन एजेन्डा लानानै दिनै खामानि मावबाय थादों दिनै बिथांमोना एनडिएफबिनि नांनाय जिहेतु सेक्रिफाइस 34 बोसोर नांनानै फैनायखौ दिनै एनडिएफबिखौ सनमान होआखै बिथांमोना जोंनि एनडिएफबि माखासे सेंग्राफ्रा हाजिरा मावलाबायनानै जानाय दङ दिल्ली मुम्बाइआव खारनानै दङ बिथांमोननि गथ' गथाय हिन्जावफ्रा दिनै लोमजानानै दिनै बेमार आजार जाबा बिथांमोना दिनै ट्रिटमेन्ट लानो हायाखै दा दिनै माखासे एनडिएफबिनि नामाव बुङै बुङै सुक्ति माने गोरोबथानि खोथा बुङै बुङै बिथांमोना दिनै माबानो दामि दामि गारि बायदों दामि दामि लाक्जारियास लाइफ बिथांमोना दिनै गावनि जिबनखौ खुंनो हाबाय थादों नंखायनो दिनै बुंदों बे सुक्तिजों बेसेबां लाब जादों जायाखै रायजो राजाफ्रा बुजिदों आरो बिथांमोना 80% 60% सुक्तिया दिनै जाबाय होननानै बुंदों बहा जादों जाबाथ' रायजो राजाखौ बिथांमोना मा खालामनो हानांगौमोन ना गोजोन होनो हानांगौमोन दानि जितु बिटिसि सरकारनि बेबस्था 6 सिडिउलनि सिङाव जितु खेमथा होदों डिपार्टमेन्ट जितु 40टा डिपार्टमेन्ट होनाय माखासे ट्रेन्सफार साबजेक्ट होखानायखौ दिनै बिथांमोना सलायनो हायिनि थाखाय माखासे डिसिनो हेन्डअभार खालामनानै दिनै बिथांमोना बाबुगिरि खालायगासिनो दङ स्किम होनो हायाखै बिथांमोना दिनै गोबां स्किमा दिनै फैल' जानानै थांनाय थादों खामानि मावनो हायाखै दोंफ्रोमबो बिथांमोना लामा मावगोन होननानै बुंदोंमोन साख्रि होगोन होनना बुंदोंमोन मोनसेबो जाफुङाखै दा नंखायनो लाजिनानै बिथांमोना दिनै बेहाय जिहेतु भैरबखुन्ड नैबे सान्तिपुर गेलेग्रा फोथाराव जे जयनिं प्रग्रामखौ नुनानै बिटिसिनि डिपुटि चिफ बर्तमान बे उदालगुरि समस्तिनि एमएलए गबिन्द बसुमतारी बिथाङा दिनै आसनि गैयैखौनो आसनि लानानै दिनै कम्बल रानलाबाय थादों दिनैसो मोनबाय नामा बिथाङा माने दिनैसो मोनबाय ना पिएमएवाइ न'नि दिनै बिथांमोना बेनिफिसियारिफोरखौ माने सेलेक्ट खालायनाय खोथा अरुण'दय आसनिनि स्किम राननायनि खोथा बेफोरनि बिथांमोननि मोनफा मोनफा फैलर नंखायनो जों खोनानो मोन्दों बिथांमोना हाजारखि होबथादों मानो होबथादों जानांगौ खिन्थु दिनै रायजो राजाखौथ' होबथानो हाया रायजो राजाफ्रा दिनै बिथांमोननि सायाव 20,000 फोथायनाय गैला नंखायनो जेरैबायदि लोब लोब फैनानै दिनै जोंनि बे जयनिं प्रग्रामाव फैदों Kos Rasungsi Selo Presiden Khairawari Dipangkor Rasungsi Sini Pawai Hotel Lidah